आं दाना हारसिङैनो बुजिबाय, बै समाव हर गेजेराव सिरि मोनखांना हरफाजासिम गान्दु सिग्लाबनाय मोदै गनायाबो दा गगाबाय। आरो गावनो गाव गोसोखौ बुरखायना दोनाब्ला सोर बुरखायनो? आंनि दुखुआव रावबो दुखु जाफाखाया, खालि आंखौ जंखायनोसो मोजां मोनो। आरो नोंल'खासोमोन आंजों आंनि मेगनाव आंजों रंजाफानाया, बेखौबो नोंनो गिसि खालाम फिनबाय। माथो जानो मालायनि गोसोआव साननैसोल' अननायनि फिथिखा लुफावना होनानैलाय? माथो जानो आंखौ मुगैनानैलाय? बेबादि समा सानसे नोंजोंबो फैनो हागौ, जाय गुबुननि मेगनाव हाद्रि सारना गोजोनै थानो हायो। आरो सोर साबेसेखौ मेगनाव हाद्रि बाला सारफबना सानबेसे गावखौनो गोजोन होनो हागोन? बेबादि नंखाय रादाया नोंनावल'सो दं जानांगौ, जाय गुबुननि दुखुखौ बुजिनो रोङा। आं जोबोर सानो नोंखौ दा नों सोरबा राजखुंग्रिजों अननाय लाना गोजोनै दं होनना। अब्लाबो आंहा दुखु गैया। नोंनि बेबादि गोजोनखौ नुब्लानो आंनि दुखुखौ बबेबा खनासे जायगायाव खोबथेना दोनथ'नाब्लाबो नोंजों मिनिफानोसो हाबिला जायो। नों सै दा सै, आंथ' नोंखौ सैयोना, अब्लालाय आंहा नोंखौ माखौ दुखु मोननो? आं जेब्लाबो नोंनि खुसिखौल'सो हास्थायखायो।